रायजो राजा नोंथांमोन, नैबे सावगारिखौ नुनानै आंनि गोसोआव मोनसे ओरैबायदि सोंलु बेरखांदों। मानोना नैबेबायदि फाथैलाय बिसिनो गोनां जालायनाय, हौवा हिन्जाव नागारलायनाय, रायजो राजाखौ लानानै फाथैलाय बिसिनो गोनां जालायनाय, थ' बिनि जाहोना मामोन? रायजो राजा नोंथांमोन, आंनाव बियो मोनसे ओरैबायदि सोंलु बेरखांदों। माने मा जाहोननि थाखाय हौवा हिन्जाव फाथैलाय बिसिनो गोनां जाखो? रायजो राजा नोंथांमोन, नैबेयो माने गिबि खेब नङा। बेफोरबायदि ससियेल मिडियायाव आङो गोबां खेब नुबोबाय आरोना, गोबां मानसिफोरनि बेबायदिनो फाथैलाय बिसिनाय, हौवा हिन्जाव नागारलायनाय गोबां नुबोबाय। नाथाय जाहोनखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो हायाखै रायजो राजा नोंथांमोन। मानोना ओरैबायदि जाबाय, माने बे हाबा जुलि, बे जुलि सोदोबखौ माने ओरैबायदि लोरबां, माने लोरबां गोरलै खालामबाय, नङा होमबा? ओरैबायदि माने जेबो बेसेन गैयै नैबेफोरबायदि खालामनायखौ जोङो नुनो मोनदों। माने गोसो जाब्लानो गारनाय, गोसो जाबानो सोरजोंबा जरा लागायनाय, नैबेफोरबायदिखौ जोङो नुदों रायजो राजा नोंथांमोन। थ' बियो जोंनि बर' समाजनि थाखाय मोनसे, बियो मोनसे गाज्रि समाजनि मोनसे, बियो गाज्रि मोनसे इसारा। जोंनि समाजनि, जोंनि लाइमोनफोरनि थाखाय मोनसे बियो गाज्रि मेसेज। माने नैबेफोरबायदिया माने मोजां मेसेज थाङा आरो जोंनि समाजनि इयुन जोलै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि सायाव। थ' बेयो गाज्रि गोहोम गोलैगोन, थारैनो बियो रोखा रायजो राजा नोंथांमोन। अब्लाबो बेसो आंनि माने साजेसन बा सुबुरुन बा बानजायनाया, हाबाखौ जाबाय जेब्ला संसार जानो थाखाय हाबा जाबाय जेब्ला, नङा होमबा? रायजो राजाखौ लानानै रादाय खाबाय जेब्ला, रायजो राजाखौ साखि दोननानै जुलि जाबाय जेब्ला, थ' जुलि जानायनि थांखि, हाबा जानायनि थांखि, गथ' गथाय खांनानै गथ' गथायखौ गोलाव गिदिर खालामनानै लेखा फोरोंनायनि थांखि, नङा होमबा? माने हाबा जानायनि मोनसे गिदिर थांखि थायो, मोनसे गिदिर सिमां थायो आरोना। थ' बेफोरखौ मावफुंनायासो सुबुंनि खामानि, सुबुंनि धोरोम रायजो राजा नोंथांमोन। थ' दिनै माने जोङो नुनो मोनदों, खालि कन्ट्रेक्सुवेल दान्दिसेनि थाखाय हाबा जानायखौ जों नुनो मोनदों। थ' माने हाबानि उनावबो फोथायनो हायि माने जानो हमदों। माने हाबानि उनाव बिसिनि संसार जानाया, रायजो जानाया बेसेबां गोबाव जोरगोन, बेखौबो साननो गोनां जानानै फैदों आरोना रायजो राजा नोंथांमोन। थ' बियो जोबोद दुखुनांथावना। माने रायजो जानायाव, संसार जानायाव नांलाय खमलाया जाखायो। माब्लाबा गाज्रि बुलायनायबो जायो, माब्लाबा सौलायनायबो जायो। एखे दिन जागोरा एखे दिन प्यार होननाय बायदि माने संसार जानायाव बे दंखायो, बे थाखायो। नाथाय लिमिटनि बारा नङा, माने सिमा बारनो नाङा आरोना। थ' बे नर्मेल नांलाय खमलाया थाखायो। थ' आरो नांलाय खमलायनायनिफ्रायसो मानसिया सोलोङो दे बुलायबा मा फिनजाथाय जायो, नङा होमबा? मा खहा जायो, हौवा हिन्जाव नांलायबा मा खहा जायो, थ' बिनिफ्राय सोलोङो। थ' सोलोंनांगौ, सोलोंनाय लोगो लोगो सोलोंब्लासो थ' बेफोरबायदि संसार जानायाव नांलाय खमलाया जोबगोन आरो। थ' रायजो राजा नोंथांमोन, दा जोबोद दुखुनांथावना जोङो नुनो मोनो। हिन्जावसानि बेलायाव हिन्जावसाया लाबोजानाय, बेयाथ' नङा होमबा? हौवासाया बिमा बिफानि न'आवनो थागोन, नांलाय खमलायबाबो बिमा बिफाजोंनो थागोन। नाथाय बै हिन्जावसाया न'खरखौ गारनानै गावनि बिमा बिफानि न'खराव थांफिननो गोनां जागोन। दा समयसाया, जेंनाया बै हिन्जावसायासो, नङा होमबा? साननो गोनाङा दा बिनि लाइफ, बिनि जिउ
बेखौ सोर दायथ' लागोन, सोर रिक्स लागोन? बिमा बिफायाबोथ' लाबाय थानो हाया। थ' बिनिखायनो गोदोनि दिनाव जोङो नुदोंमोन संसार हाबा जानायनि उनाव आरो बै समाव बेबादि बोसननाय बोनानै हाबा खालामनायसोमोन। नाथाय गोदोनि दिनाव बेबादिनो हाबा जायोमोन, हाथासुनि खुरनायजोंनो हाबा जायोमोन, थैस' थांस' रायजो जायोमोन, गथ' गथाय 10-12 जन 15 जन गथ' गथाय खाङोमोन। थ' रायजो राजा नोंथांमोन, नाथाय बै जुगजों दानि जुगजों रुजुनानै नायोब्ला गोबां फारागखौ जों नुनो मोनदों। थ' जेसेबांनो हायो जेसे हायो संसार जानो जेब्ला जुलि जाबायब्ला, हाबा जाबायब्ला माने मोनसे सिमां, मोनसे थांखि जों आगान सुरनांगौ। थ' सादारन सरासनस्रा सनसल गोसोजों रायजो जानाया माब्लाबाबो गोजोर जाया, गोग्गो जाया। न'खरा गोजोन गैयै थासारि जायो, हौवा हिन्जाव नागारलायनाय जायो, बुलायनाय जायो। गोसोफ्रा लोरबां जानो नाङा आरो गोथार गोसो, गोग्गो गोसो, सैथो गोसो, खौसे गोसो, अननाय गोसो, निमाहानि गोसोजों संसार जानायाव आवगायलांनो नाजालांनांगौ आरोना। थ' रायजो राजा नोंथांमोन, दिनैनि भिडिअ'आ जोबोद गोलाव जाबाय। दिनैनि भिडिअ बेखिनियावनो दोनथ'बाय। उननि भिडिअ फिन खनसे लोगो मोनफिनगोन मिजिंजों दिनैनि भिडिअ बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।